हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं बे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय दिनै आङो थाइजौखौ मोनजानो नागिरदों आरो दा न'निनो फार्स्ट मोनजेननाय आरोना नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे थाइजौआबो थाइथामल' आरोना लोगोफोर बेखौनो जादों लोगोफोर थाइजौआ थाइथामल'सै बेबो जासावनोसै थाइथामाबो इयो गेसावबो जाया आरोना मोनबाबो ओमफ्राय गोथाङावबोथ' गेसाव थाखाया नालाय ओमफ्राय गोमोनावबो जेबो गेसाव जाया आरो बेयो जानोबो गोथाव होननाय गोदैनो जेबो गेसाव थाफेरा आरो बेयो Colorlosa esa, ¿no? Ini salah sakit naik sini. Đây sao? Cho hành lên mất. Cho hành lên mất. 사내죠. 안 쓰네. 에이, 내 뭐야 마. 이제 이거. 얘보다. Udah ibu, ini jambak, ya, siapa aja ya? Ini fly nih, ini, enggak, udah sini udah dong udah, sini dong udah ini, mana mau? Enggak. Siapa? Akilan nih. Zakamar dalam jadi video bikin aja yang kamu koneksi video lagi macam ni. Kalau kamu nanti dari channel pada masih ada subscribe na bantu bela komen section na bantu bela dalam bye bye.